बेबाराव देबोरगाव मंडल बीजेपीआव बेले-बेजे नुजाथिदों। देबोरगाव मंडल बीजेपीनि आफादगिरि चन्दन ब्रह्म आरो देबोरगाव मंडल बीजेपी पबित्र बरगयारिनि गेजेराव दाङाबाजि। देबोरगाव मंडल बीजेपीनि पबित्र बरगयारिया गोख्रों अजद खालामदों। अजद नम्बर 1 देबोरगाव मंडल बीजेपीनि आफादगिरि चन्दन ब्रह्मआ गोबां हरनाय रांखौ जाख्ल'दों। अजद नम्बर 2 थाबैनो देबोरगाव मंडलाव गोदानै आफादगिरि थिसनफिननांगौ। अजद नम्बर 3 देबोरगाव मंडलाव चन्दन ब्रह्मआ आफादगिरि जानानै थाबाय थानांगौब्ला सासेबो बीजेपी दोलोनि सोद्रोमाफोर मोननाय नङा। अजद नम्बर 4 प्रमद बर'आ मंडलनि मुङाव हरनाय 10 लाख रांनि स्किमखौ चन्दन ब्रह्मआ सिरि हारसिं मावखुमानानै जादों। अजद नम्बर 5 देबोरगाव मंडल बीजेपीनि आफादगिरि चन्दन ब्रह्मआ मोनफ्रोमबो खामानिखौ इलिगेल आरो पार्सनेलि मावदों। अजद नम्बर 6 चन्दन ब्रह्मआ देबोरगाव मंडलाव आफादगिरि जानानै थाबाय थायोब्ला देबोरगाव बियाबाव बीजेपीआ 0 जानो थांगासिनो दं। नंगौ, बेफोर गोख्रों रावजों सोंखारिदों गोदानै सायख'जानाय देबोरगाव मंडल बीजेपीनि आफादगिरि चन्दन ब्रह्मनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों देबोरगाव मंडल बीजेपीनि पबित्र बरगयारि बिथाङा। थारैनो मा जादों देबोरगाव मंडल बीजेपीनि गेजेराव दान्थे बिदान्थे अजद होलायनाय खौरांगिरि मेल नुनो मोनदों। देबोरगाव मंडल बीजेपी दोलोनि पबित्र बरगयारिया गोख्रों रावजों बुंदों दि जुदि चन्दन ब्रह्मआ बेयाव गोरोबलायना मोजां खामानि मावब्ला जों जेबो बुंनो गोनां जायामोन आरो बिथाङा बुंबावदों दि बिनिखायनो देबोरगाव मंडल बीजेपीआ चन्दन ब्रह्मनि सायाव एसेबो गोजोननाय गैया। जुदि चन्दन ब्रह्मनि सायाव एसेबो गोजोननाय गैयाब्ला चन्दन ब्रह्मखौ मंडल हिसाबै माबोरै लाखिनो होननानै बुंदों देबोरगाव मंडल बीजेपी दोलोनि पबित्र बरगयारिया। बाथ्राया रोखा नुजाथिदों दि जेरैखिजाया देबोरगाव मंडल बीजेपीनि आफादगिरि चन्दन ब्रह्मखौ लानानै गोजोननाय गैया देबोरगाव मंडल बीजेपीआ आरो बे आयदाखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों देबोरगाव ब्लक बीजेपीनि पबित्र बरगयारि बिथाङा। दा जोंनि जुथुमनायनि हाबाफारिया जाबायदि जोंना दा गोदानै सायख'जानाय देबोरगाव मंडल हिसाबै प्रेसिडेन्ट बिथां मानाव गेदेर चन्दन ब्रह्म। दा बिथांनि सायाव जोंनि देबोरगाव मंडल हिसाबै जों एसेबो गोजोननाय गैया। गोजोननाय गैयैनि खारना बेनो जोंना डाइरेक्टलि बिथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ इलिगेलि आरो पार्सनेलि मावो। दा जोङो रायजो राजा हिसाबै जों भटार हिसाबै जोंहा बयहाबो अधिकार दं। दा खारन आं बेखौ सिदा बुंगोन थांनाय एमपि इलेक्सनाव जानाखि आंबो पलिं एजेन्ट जानो मोन्दों 32 माबानि रुमनि। दा बावहाय पंकज इस्लारिनि आंबो बुंजादों माबाजोंहाय पलिं एजेन्ट अफिसारजों पबित्र नोंनावथ' माथो माबासो मोनसे पंकज इस्लारिसो केन्डिडेट नोंसिनि केन्डिडेटआ मा नाम? बाहायथ' जयन्त बसुमतारी सारसोमोन। दा बावहाय आं अब्लाबो आं नङा सार जोंहाथ' बीजेपीनिफ्रायसो फैदों। थिग दं बाहाय बे पलिं अफिसारा लिरना लादों बीजेपी हिसाबै जोंखौ गनायदों। दा बेनिखायनो जानाखि चन्दन ब्रह्म बिथाङा बे बुस्थुखौ राननो होफैनो गोनांथि गैयामोन। खारन बेयो जाबाय इन्डिपेन्डेन्ट आरो बेखौ जुदि होफैदों बिथाङा मा हिसाबै फैदों। दा बिथाङा बिथांनिफ्राय थाखा लाबोदों ना मादों जों मिथिया, लाबोदों जों खोनादों खिन्थु लाबोदोंबो। लाबोआबा बिथाङा सासेयाव 400 मानो रानना होखो पलिं एजेन्टनो? दा खारन जोंहा बीजेपीआव डिस्ट्रिक्ट हिसाबै खरसा हरखादोंमोन एक्सट्रा आरो बे खरसाखौ बिथाङा जुदि गाव हारसिं पार्सनेल बाहायनाय जादों बियो खाथां। आरो दा थांनाय एमपि इलेक्सन बायनायनि उनाव बिथां मानाव गेदेर प्रमद बर' सारा जोंनि मंडल देबोरगाव मंडल हिसाबै एसे एनै पार्टि जानायनि थाखाय स्किम फिसा हरनाय खोथा दंमोन। हरा नङा हरदोंमोन खिन्थु हरदों। बिथाङा चन्दन ब्रह्मआ गावनि गामियावनो बेखौ 10 लाखनि स्किमखौहाय मावदों लामाया। मानो होनबा जों बिजों थांलाय फैलाय जों खालामबाय थायो नुयो। आरो बिनिखायनो दा बिथां चन्दन ब्रह्मखौ जों एसेबो गोजोननाय गैया। आरो बिथाङा दाख्लै थांनाय जुदि डिस्ट्रिक्टनि गसाइ बसुमतारी सारखौहाय जेब्ला माबादों बरायनाय हाबाफारि बावहाय बिथाङा आदा अर्जुननि डेट अफ बार्थ बिथाङा गावनो बिदों बाहाय आं दङ बिनानै बियो बिनि डेट अफ बार्थखौ बे माइनास खालामलायदों माने केलकुलेटर खालामदों होमब्ला नोंनि बैसोआ थिग जाना जाया होननानै दिनै गाव लाजिनो गोनां बेनो खारन मानो बे अब्ला मानो जोंखौ बिदि खालामखो दसेनि थाखाय जोंखौ मानो गोजोननाय होखो आरो दिनै बिथांनिया दिनै गिदिं गिदां मानो फैफिनखो बिनि फिननायखौ चन्दन ब्रह्मआ जोंनो होनांगोन
आरो थांनाय जोङो बबे समाव जिरामोनथाय बिसमुरियाव जों बाजाराव जों दसे जिरायलायदोंमोन जायनाखि मण्डलनि प्रेसिडेन्ट गोदान सायख'नायाव चन्दन ब्रह्मआ गाव बिनि सिगांहाय मोनसे एप्लिकेसन होदों डिस्ट्रिक्टआव अब्ला जों ज' जिखान्थाय जिरायलायनाय जोङो बाव गोबां दङ गासिबो वार्कार हिसाबै बावहाय चन्दन ब्रह्मआ बुंबाय नोंस्रा अर्जुनखौ होयो ना सोरखौबा होयो आंहा जेबो गोथौ गैया साननांगौ गैया जुदि होयोबाबो आंहा जेबो आपत्ति गैया खारन बिथाङा बेखौ जुदि थाङै थांनानै मान गोनां बिश्वजित दैमारि सारखौ लोगो हमनानै दिनै बेखौ माने 8 लाख थाखा मानो लाबोखो बियो बिनि फिननायखौ जोंनो नांगौ बिथाङा गावनि मण्डलनि प्रेसिडेन्टखौ गाव बायनानै लागोन ना गावनि समनखौ बायगोन बेखौ जोंनो नांगौ दा बिथाङा जुदि चन्दन ब्रह्मआ थारैनो बाव थायोबा मण्डलाव थायोबा बिजेपि हिसाबै देबरगाव समस्थियाव 0 जानो थांगासिनो दं बे 100% गोरोन्थि खारन बिथाङा जोंखौ बुंगोन दिनै गाबोननि मानसि नाथाय जों मिथिगौ जों पार्टि सालायनायाव जों बयबो जों मिथियो जों पार्टिखौ दिनै गाबोन सालायनाय फैयाखै नंगौ जों गोदान आंथ' सियर आं गोदान बिजेपिआव थेवब्लाबो जोङो बिथांनि आदर्श बिनि मावनाय बिनि नेमथिखौ जों गासिबो बियो रं जोङो थांनाय नै माबायाव ब्लकआवहाय थांदोंमोन देबरगाव माबायावहाय थिथागुरि ब्लकआव मोनसे IBS स्किमनि थाखाय बे IBS स्किमावबो आङो चन्दन दाखौ लेंहरदोंमोन ओरैबायदि फै जोंना इलिगेल जादों फन हरनानै बुंबाय बियो मा आंथ' बाव थांनांलायाना अर्जुन दंखायो सासे जुदि दायथ' बियो जोंनिनो बिफा बे थांनांगौ बेहा नुजाहैनांगौ बुंनांगौ ओरैबायदि अब्ला बियो गावखौ देरसिन खालामनानै लायो ना रायजोखौ देरसिन खालामनानै लायो दिनै जों खोनानो मोन्दों सोरबा MCLA EMफ्रा सापर्ट दं बिथांनि प्रेसिडेन्ट गोदान जानायाव नाथाय जोंहा बाहाय जेबो जोंहा बहाय एसेबो गोजोननाय गैया सोरबा MCLA जोंनि देबरगाव समस्तिनि देबरगाव मण्डलखौनो सालायफैयाखै दिनै रायजो राजाफ्रासो बेखौ जों सापर्ट खालामलायनानैहाय जों ज' दिनै हमथाना दङ मोनफा बुथ कमिटि दादों जायनाखि बुथ कमिटिनाव दिनै गोबां खरसा दं दिनै चन्दन दाया माब्लाबा थाव सोनो थाखा फैसा थाइसेयाव थोना सोरबा रावबो खिथानो नङा बाहाय बिनिखायनो जों दिनै बुथ कमिटि दादों जोंहा थिखोना हरगासिनो फारसेजों चन्दन दाया हारसिङै हा होननानै आजावगासिनो दं होमबा बे जोंनिनो खहा दं दा बावहाय जों मानि थाखाय दिनै जों बुंनो गोनां गैयामोन चन्दना जुदि मोजां रोखोम मिलायनानै मावोबा जोंहा बाहाय जेबो जों अपसन होआमोन आरो मोनसे खोथाया चन्दन दाया जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट बेबो बिथाङा जोंनावहाय मबाइलाव रोखा दं बिनि नटिसआ अब्ला सासे जुदि मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै आरोबाव क'अर्डिनेशन कमिटिनि बोरै प्रेसिडेन्ट जानो हाखो बेखौ बिनि फिननायखौबो होनांगोन बिथाङा जुदि क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट जायोबा बिथाङा गाबोननि गेजेराव गावनि रिजाइन होनानै सोर फैया जों बुंनो थाङा मण्डलावहाय गोदान प्रेसिडेन्ट फैगोनखौ जों रावखौबो नाम होखारिया सोर फैयो खिन्थु सेन्स जानांगौ चन्दन दानि अनगायै जिखुनु जाया डिस्ट्रिक्टआ सेलेक्ट खालामना हरनांगोन आरो मोनसे खोथा दाख्लै जेलानाखि गसाइ बसुमतारी सार ओमफ्राय बाहाय सोर मा नाम दंमोनलाय बाहाय बुंदों डाइरेक्टलि 45 बोसोरनि गोजौआ मण्डलावहाय प्रेसिडेन्ट जानो मोना बावहाय गावसोरनो जुदि डिस्ट्रिक्टआ बेखौ बुंखानायमोनब्ला आरो बुंखादों जों दङ बावहाय आरो दिनै मा हिसाबै चन्दन दाखौ बिदि रिपिट खालामना होखो दा बेनिखायनो जे हक जोंनि जोंहा देबरगाव मण्डल हिसाबै एसेबो गोजोननाय गैया बा आंल' नङा दा साफ्रामबो जोंनियावहाय गोजोननाया गैया आरो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों मण्डल हिसाबै जों मारै लाखिनो दा बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बेल' जानाखि डिस्ट्रिक्टनि गोदानै सायख'जानाय मानाव गेदेर गसाइ बसुमतारी सार आरो गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सारमोन बिथांमोना जोंनि देबरगाव मण्डल हिसाबै जुदि हमथानो गोसो दंब्ला बिथांमोनहा प्रेसिडेन्टखौ गोदानै सायख'ना हरनांगोन आरो नङाबा देबरगाव समस्ति हिसाबै देबरगाव मण्डलाव बिजेपि दोला 0 जानो थांगासिनो दं बेयो आंनि बुंनाया एसेनोसै हरगासिनो फारसेजों चन्दन दाया हारसिङै हा होननानै आजावगासिनो दं होमबा बे जोंनिनो खहा दं दा बावहाय जों मानि थाखाय दिनै जों बुंनो गोनां गैयामोन चन्दना जुदि मोजां रोखोम मिलायनानै मावोबा जोंहा बाहाय जेबो जों अपसन होआमोन आरो मोनसे खोथाया चन्दन दाया जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट बेबो बिथाङा जोंनावहाय मबाइलाव रोखा दं बिनि नटिसआ अब्ला सासे जुदि मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै आरोबाव क'अर्डिनेशन कमिटिनि बोरै प्रेसिडेन्ट जानो हाखो बेखौ बिनि फिननायखौबो होनांगोन बिथाङा जुदि क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट जायोबा बिथाङा गाबोननि गेजेराव गावनि रिजाइन होनानै सोर फैया जों बुंनो थाङा मण्डलावहाय गोदान प्रेसिडेन्ट फैगोनखौ जों रावखौबो नाम होखारिया सोर फैयो खिन्थु सेन्स जानांगौ चन्दन दानि अनगायै जिखुनु जाया डिस्ट्रिक्टआ सेलेक्ट खालामना हरनांगोन आरो मोनसे खोथा दाख्लै जेलानाखि गसाइ बसुमतारी सार ओमफ्राय बाहाय सोर मा नाम दंमोनलाय बाहाय बुंदों डाइरेक्टलि 45 बोसोरनि गोजौआ मण्डलावहाय प्रेसिडेन्ट जानो मोना बावहाय गावसोरनो जुदि डिस्ट्रिक्टआ बेखौ बुंखानायमोनब्ला आरो बुंखादों जों दङ बावहाय आरो दिनै मा हिसाबै चन्दन दाखौ बिदि रिपिट खालामना होखो दा बेनिखायनो जे हक जोंनि जोंहा देबरगाव मण्डल हिसाबै एसेबो गोजोननाय गैया बा आंल' नङा दा साफ्रामबो जोंनियावहाय गोजोननाया गैया आरो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों मण्डल हिसाबै जों मारै लाखिनो
दा बिनिखायनो आंनि बुंनांगौआ बेल' जानाखि डिस्ट्रिक्टनि गोदानै सायख'जानाय मानाव गेदेर गसाइ बसुमतारी सार आरो गुबुन गुबुन बिबान थानाय दैदेनगिरि सारमोन बिथांमोना जोंनि देबोरगाव मण्डल हिसाबै जुदि हमथानो गोसो दंब्ला बिथांमोनहा प्रेसिडेन्टखौ गोदानै सायख'ना हरनांगोन आरो नङाबा देबोरगाव समष्टि हिसाबै देबोरगाव मण्डलाव बिजेपि दोला 0 जानो थांगासिनो दं। बेयो आंनि बुंनाया एसेनोसै।